जे मुंख्लं बिथांमोनखौ बिबार बावनो फैदों आरो बिथांमोननि बाहागो लादों दिनै मा मेसेज होनो खुलुमबाय नोंथांमोननिसिम गासै मुंख्लं न'खरफोरनि सिबिनाय जासिहरबाय आरो बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय जोंनि फिसायनि मुङाव बा मुंख्लं न'खरनि मुङाव बेबायदि खुसि मोनदों जोंनि माखासे मोनखानाय माखासे थाखानाय बे बुस्थुखौ माखासे कनस्पिरेसि खालामनानै जोंनिफ्राय लांनो नागिरनायखौ जोंहा दायथ' दंना गैया जोंनि एनडिएफबि सेंग्राफ्रा दायथ' दंना गैया जोंहा दायथ' दङ बेखौ गिदिर मोनसे सोंलु दिनै जोंनि मोननांगौ बे 4 लाख मोननांगौ 5 लाख मोननांगौ बे थाखागोन जाय सरकार खुलुमबाय नोंथांमोननिसिम दिनै बे 34थि मुंख्लं सानाव नोंथांमोना आंनिफ्राय मोनसे मेसेज लुबैनायनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम आं साबायखर बावहरग्रोबाय आं मेसेज हिसाबै आं मा बुंबावगोन जों जेरैबायदि माने आइजो हिसाबै जों सेक्रिफाइस खालामबोदोंमोन जोंनि हौवाफ्रा 34 बोसोर 35 बोसोर दिनै बेसेबांबा बोसोर जालांबाय जाथिनि थाखायनो मावसोमनानै बा बावसोमनानै दिनैसिमबो जाथिनि थाखाय माबा मोनसे मोजां जाथों साननानै आसा खालामनानै दङमोन हौवाफोरा जेरैबायदि सेक्रिफाइस खालामदों जों आइजोफोराबो हिनजावफोराबो जों बेबायदिनो सेक्रिफाइस खालामदों नाथाय दिनै जों सेक्रिफाइस खालामसेयावबो जों बे सेक्रिफाइसनि फिथाइखौ जों दासिमबो मोननो हायाखै होननानै जों बुंनांगोन मानो होनबा जों दिनै मोनसे सुक्ति जालांबाय मोनथाम सुक्ति जालांबाय बिनि गेजेरावबो जोङो जेबो जोंनि जेंनाखौ लोमनाय बा जाफुंनाय जों दासिमबो नुनो मोनाखै दा जोंनि गेजेराव नै दिनै 34थि मुंख्लं सानाव नुजाथिफैनो हादों जोंनिनो गोबां दैदेनगिरि बिथांमोननिनो मुंख्लं जानाय बिथांमोननि बिसिफ्रा दिनै मा अबस्थायाव दङ गासैखौबो रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ दिनै जों सोर सेक्रिफाइस खालामदों बांसिनै जों सेक्रिफाइसआ सोर खालामदों जायफ्रा मुंख्लं जाजादों जायफ्रा गावनि फिसायखौ खोमानानै लानांदों बेबायदि आइजोफोरा दिनै बांसिनै सेक्रिफाइस खालामनाय होननानै जों बुंनांगोन मानो होनब्ला जों दिनै माखौ नेनानै थादोंमोन जों मानि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन दिनै जोङो सेक्रिफाइसनि फिथाइखौ मा मोनखो जों सानदोंमोन जे जोंनि हौवाफ्रा मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय नाथाय होमब्लाबो जोंनि मावथि लोगोफ्रा जाहाथे बे खामानिखौ जोंनि जि डिमान्ड बिथांमोना मोजाङै मावफुंनानै जोंनि जाथिनि थाखाय मोजां खामानि फिथाइ मोनसे जोंनो होफैनो हागोन आरो जोंनि सेक्रिफाइसआ जाहाथे दैयाव थाङा बिथांमोनाबो बेबायदि साननानैनो दिनैसिम नेनानै दङमोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो बिथांमोना जेरै आसा खालामनानै दङमोन बेबायदि आसा खालामनानै दिनैसिम जाफुंनायखौ जों मोननो हायाखिसै दा जों मेसेज हिसाबै आं नोंथांमोननो मा बुंबावगोन आं दिनै एकर्डनि उनावबो जेबो जोंहा गोजोननाय गैया मानो होनब्ला जोंखौ दिनै आइजो हिसाबैबो बा जों गोदोनिफ्राय मावबोनाय आंबो एनडिएफबिनिनो सासे मावथिमोन सासे केडारमोन आं केडार हिसाबैबो आं दिनैसिमबो सासे माने लिडारफोरनिफ्राय बेबायदि रेसपेक्ट होनानै बा माबा मोनसे मिथिनो लुबैनानै जोंखौ खबर लानाय जों दिनैसिमबो मोननो हायाखै आरो बेनिख्रुइ देरसिन जों दुखु गोनां आरो मा बुंनो हाबावनो दिनै बे 34थि मुंख्लं सानाव आङो गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैबो मुंख्लंनि न'खरनिसिम आं मोनसे दुखु फोरमायहरो आरो बिथांमोनाबो जाहाथे बे दुखुनि सानाव बाहागो लानो हाफैनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरो गोजोन्थों 2003 सिम बे गोलाव सम आन्दोलन गेजेराव मुंख्लं जानाय सोरबा दिनै भिएफनो बिएलटिनो आरो बेबायदिनो माखासे मुंफोरखौ बिथांमोना एप्रुभ खालामनानै खालामनाय लिस्टखौ बिथांमोना एसेम्ब्लियाव बुंदों बे एसेम्ब्लियाव दिनै एप्रुभ जानाय लिस्टआव एनडिएफबिनिया दिनै जों सासेबो नुनो मोनाखै आरो बे बोरै जाखो जों दिनै सानस'नानै मोनाखै बेखौ मिथिनानै जोंहा मोनसे सन्देह जाबाय जे एकर्डआव दंमोन माने एकर्डआव दंब्लाबो एनडिएफबिनि सोमावसारनायनि बा गोलाव सम मोनसे हाथियारजों सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय दिनै सिभिलियन आरो एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा मोनगोन ना मोनला दा बेहा जोंहा सोंथि मोनसे फैनानै दं आरो बेखौ जोङो मोनहोनांगोन आरो बेखौ खालामना होआब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिर जेंना फैगोन दिनै सान्तिनि खोथा बुंदों बिथांमोना बे सान्तिया असान्तिनि परिबेसाव दिनै फैगोन जोंनि
जेब्ला जों एनडिएफबिनि बाथ्रा बुंगोन एकर्डनि उनाव जों खुनु दिना एनडिएफबिआ सान्थि थानो मोनाखै जोंखौ मददगिरि जोंखौ जोंनि सिम्पेटाइजारफ्रा सान्थि थानो मोनाखै आरो दिनै एकर्डआ मोनसेनि उनाव मोनसे फोरमान होबोबाय थादों बे एकर्डआ दिनै जोंनि हारिनि बेरेखा जोंनि माने मोनखानाय जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपनि बेरेखा दिनै जाबोबाय थादों सरकारा दिनै इम्प'ज खालामगासिनो दं मोनसेनि उनाव मोनसे दिनै मोनसे 6 शिड्युल मोनसे टेरिटरिनि सिङाव जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बेखौबो दिनै डिनाय खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ गासैबो खामानिखौ दिनै नटिफिकेसन मोनसेनि उनाव मोनसे होयै जोंनि जि मोनसे 6 शिड्युलनि मोनथाय जोंनि अधिकार ट्राइबेल माहारिफोरनि अधिकार बेखौ जों फोजोबलांगासिनो दं आरो बे जायोबा जोङो बेखौ गिनाय मोनसे फैदों जे मोनसे आरोबाव बेबादि सिटुएसना जोंखौ आरोबाव गोदानै सोमावसारनायनि मोनसे फोथाराव नाहरफिनसिगोन नामा जोंखौ थिनहरफिनसिगोन नामा बेबादि मोनसे सोंथि फैदों आरो दिनै जों बुंखादों एनडिएफबिनि क्ल'जआव थानाय मोनसेबो जेबो जायाखै केडारफोरखौ एप्रुभ खालामाखै दिनै आरो माखासेफ्रा दिनै भेरिफिकेसन फैयाबासिनो दिनै दंबाय थायो दा बेखौनो जुदि खालामाखैब्ला जोंहा एकर्डआव थानाय दिनै मार्टियार्सफोरनो मोननांगौनि बाथ्रा दं दिनै थाखानाय स्किमफोरनि गेजेरजों एक्स-NDFBखौ रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा दङ दिनै गभर्नमेन्ट जब मोननायनि बाथ्रा दं स्पेसियेल रिक्रुटमेन्ट खालामनानै बर' इयुथफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै जब होनायनि बाथ्रा दं दिनै बेफोर मोनसेबो जेबो जाफुङाखै बेनिखायनो आङो सानदों जे बेबादि थासारिया दिनै मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव आलादा मोनसे सोमावसारनायनि फोथाराव दिनै थिनहरफिननाय जादों केबिनेट मिनिस्टार जयन्त प्रसाद मल्लिकआ बुंदों 4 लाख केसनिफ्राय 3 लाख केसखौहाय उइथड्र खालामनाय जासिगोन जेरै जौ लोंना गारि सालायग्राफोरनि केसखौ उइथड्र खालामनाय जासिगोन सार मा बुंनो सानो बेफोर आङो दिनै बे निउसखौ दिनै मोनाखै आसलते मा प्रहंगआव मोन्दों बिनि सायाव आङो दा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो सानदों बारग' एनडिएफबिफ्रा मुंख्लं सानखौ जथायै फालिदों नाथाय दिनै एनडिएफबि प्रग्रेसिभनि जि हान्जा बिथांनि दैदेनगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुवाखै आरो बिथांमोनखौ आलादायै मोनसे हाबाफारि लानाय दा जोंनि बेवहाय दिनैसिम दासिमहालागै दिनै आरडि ग्रुपनि फैनानै दंफैयो बेनिफ्राय मा होनना बुङो बिथांमोना जायगा बिथांमोना खुंदों बिथांमोनाबो फैनानै जोंजों जइन जागोन जोंनि जि खौसेथि बेखौ दिनै बिथांमोना खोन्थाफैगोन आरो जोङो एनडिएफबिल' नङा बे जिल्लानि सिङाव थानाय बिभिन्न दल संगठन बे पलिटिकेल पार्टिबो जानो हागौ आरो दिनै गोबां सिभिल अर्गानाइजेसनफोर दङ बिथांमोनाबो जोंजों जइन जादों आरो बेयो जोंनि थाखाय मोजां नेरसोन मोजां बिदिन्थि गाबोन 15 सेप्तेम्बर बे गाबोननि 15 सेप्तेम्बराव आदिबासिनि माखासे हान्जाजों दिल्लीयाव मोनसे एग्रिमेन्ट जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय बियो दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे बिराद गिलु बालु मोनसे कनसार्न जानानै थाबाय बे आदिबासिफोरजों जानो गोनां बे एकर्डआ जुदि जायोब्ला दिनै बे एकर्डआ बिटिआर बा बिटिसि बे खुंथायनि सिङावनो बे एकर्डआ जागोन बे मा रोखोमै जागोन बेखौ जों दिनै मिथिया मा एकर्डआव दिनै बिथांमोना बेखौ माखौ लानानै एकर्ड खालामगोन बे मिथिया खिन्थु जोंहा दिनै जों स्पष्टभाबै मिथियो बिथांमोननि जिथुनाखि दाबि बे जाबाय शिडिउल ट्राइब एसटि माने थाखोआव बिथांमोना लांनायनि बा बे डिमान्डआ बिथांमोननि मेजरमोन बेनो जुदि जायोब्ला खिन्थु जोंनि बर'फोरा जि मोनसे जोंहा दिनै खुंथाय दंमोन बे खुंथायनि सिङाव आरो दिनै ट्राइबेल नङै मानसिफोरखौ जुदि ट्राइबेल खालामनानै होयोब्ला जोंनि बर'फ्रा बा थाखानाय एसटिफ्रा मोनसे बिराद गिदिर खैफोदाव गोलैगोन होननानै जों बुंनो हायो बेनिखायनो जों बुंदों दिनै बेखौ दिनै होबथानो हानांगौमोन बिटिआर गभर्नमेन्ट दं बिटिसि गभर्नमेन्ट दं आरो दिनै बेबायदिनो गोबां कनसार्न दिनै अर्गानाइजेसन सिभिल अर्गानाइजेसनफ्रा दङ दिनै बिथांमोना खुगासियाखै जों खिन्थु जों दिनै बर' हारिनि थाखाय दिनै जों सोमावसारदों दिनै आखायाव हाथियार लानानै जों दिनै सोमावसारदों जोंहा मोनसे कनसार्न दं जोंनि बे हायाव
जोंहा जिथु अधिकार दं जोंनि अधिकार जुदि खर्ब जायोब्ला बेवहाय जोंबो बुंफिननाय बा बिनि थाखाय जों दिनै आवाज होनाया जोंनि कर्तब्य आरो बेखौ जों अपोज खालामलांनो नाजागोन। दिनै 33थि एनडिएफबिनि मुंख्लं सान आरो बे मुंख्लं सानखौ दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सिसिबाइनि आन्डाराव जोङो मोननै ग्रुप धीरेन ग्रुप आरो रन्जन दैमारि सारजों दैदेनजानाय ग्रुपआ जोङो गाजा गोमजायै खुंदों। जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो बिबार बावदों आरो बिथांमोननि जि सिमांमोन आद्रा थानाय जि सिमां जायफोरा जि सिमांनि थाखाय दिनै गावनि आगोमा थै जिउखौ बावसोमलांबाय बे बिथांमोननि आद्रा थानाय सिमांखौ दिनै जोङो गोसोखांफाफिनदों आरो बे सिमांफोरखौ दिनै जोङो मोनफुंनांगौब्ला साफ्रोम गोथाङै थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे एक्स-एनडिएफबिफोरा दिनै मा बिबान दङ बेफोरखौ दिनै जों सावरायलायदों। दिनैनि बे एनडिएफबिनि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै बेबायदि हाबाफारिफोरखौ दिनै जों लानाय जादों। बयबो लासिं सिं बाथ्रा जायफोरा दिनै सोरखाराव दङ बे दिनै एनडिएफबिनि जेननाय नङा बियो। दिनै एनडिएफबिखौ एकर्ड खालामखांनायनि उनाव जिबायदिहै माने क्लस्टआव लिरनाय बाथ्राफोर दङमोन रिहेबिलिटेसननि बाथ्रा एक्स ग्रेसियानि बाथ्रा मुंख्लंफोरनो जि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बेफोर बाथ्राफोरखौ दिनै मावफुंनांगौआ दिनै सोरखारा एक्स-एनडिएफबिआ नङा दिनै मुंख्लं न'खराबो नङा बिथांमोननो होनोसो नांगौ खिन्थु जायफोरा होगिरि बिथांमोना होनो हायैयासो बे देरसिन लासिं सिं बाथ्रा। दिनै मुंख्लंफोरखौ लानानै मानो बेबायदि एलेहुवा खालामदों। मोनसे बाथ्रा दङ दिनै जाय हारियाव मुंख्लंफोरखौ सिबिनो रोङा जाय हारिया मुंख्लंफोरखौ मान सनमान बावनो रोङा बै हारिया बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांनो गोरलै बा बे हारिया बुहुमनि बिखानिफ्राय गोमोरलांनो सम नाङा होननाय मोनसे बाथ्रा दङ। दिनै जायफोरा सोरखाराव दङ जायफोरा दिनै बे अनसुंथाइफोरखौ होनो हायो बिथांमोना दिनै एलेहुवा खालामनाया मुंख्लंफोरखौ असनमान खालामनाय जादों नामा। एनडिएफबिनि बिर जोहोलावजोफोरनि मुंख्लं न'खरफोरखौ दिनै असनमान खालामनाय जादों नामा बेखौ दिनै जोङो साननो गोनां जादों। आरो दिनैनि बे मुंख्लं साननि गेजेरजों जों खावलायनो हास्थायदों दिनै सोरखाराव जायफोरा दङ जायफोरा अनसुंथाइ होनो हायो नोंथांमोना गोसोखांनानै जोंनि बिर जोहोलावजोनि न'खरफोरखौ दिनै जि माने होनायनि जि थांखि लादोंमोन बे थांखिफोरखौ दिनै नोंथांमोना थाबैनो मावफुंनानै होनांगौ बेखौ जों दिनै खावलायो।